তিনি সঞ্জাও जों खोनाखा खरकसा एडिसिनि आदं ताइबो खरकसा दङ जे आबो चिनि आबो CPM निया ताइ गुबुन पार्टीनि बरक बिलियै राज्यपालनि थानियाव थाङै ताबुंनि जे एडिसिनि एक्जिक्यूटिव कमिटिनि स्लाइनानि बागै बरक अर थाङै आबो এই सेक्रेटारिनि थानियावबो कायसा नोटिस रिखा राज्यपालबो मालायखानि खोनाखा एवं और सोशल मीडिया रगबो आवायंखा जे ओ राज्यपाल नगो थांनाय जे खरंनि एक्जिक्यूटिव मेम्बर खरकसा ताई खरकसा बरक बादेबो ताइबो 13 जना बरक सिग्नेचर रिखा हेनै लगे लगेनो जों आओ 13 जना बाय कक सालायखा जे आमतै बरक सय रिखा रिदि रिखा हेनै बरक साखा आमतै कोनो सय बर रिजा गैया जे एडिसिनि ताबुंनि एक्जिक्यूटिव कमिटि सालायनानि बा ताबुंनि एक्जिक्यूटिव कमिटि चिनि एडिसिनि बा एडिसि एलाका आमसयनि बरंनि बागै सामुं काहाम तांगिया बरक तांमानिया आमतैबो कोनो बंनि कोनो अभियोग बक्रुई हिनखे आबो राज्यपालनि थानियाव जे थांनाय बिनि षड़यंत्र कारण जों आगेफानो खबर मानखा बीजेपी बरक एडिसिनो सबायनानि बागै एडिसि बिसिङाव अराय पराय फ्रांनायनि बागै थांनाय जे तालथाम तालब्रै सेकां हुइदिनो बरक षड़यंत्र खाय दङ गोबां रां जे लोभ फुनगै एडिसिनो सबायनानि बागै चेष्टा खाय दङ आबो जखन खायमानलिया तिनि नकल सयरियै फल्स सिग्नेचार তিনি सेक्रेटारि थानि थांखा बीजेपीनि थांखा एवं चिनी जे ओ 13 जन जे बुमुसैका बरक आबो जले जागै खोनामनो बर आगतला फायै थानसावै बाक्सावै जे बरंनि बेबाग जे कन्सपिरेसी ओ एरेंनो लुकुनि बुसकांगो जे आबो साख्लायनायनि बागै बरक खायनाय काजै आबुनो रगै कोनो माने कन्फ्यूजन होननानै आबुनो रगै कोनो सन्देह खाने कोनो कारण करै एडिसि क्राक खाय दङ एडिसिनि एक्जिक्यूटिव कमिटिनि उलव जे बरक खरंनि बादे बाकी 28 जन एडिसि मेम्बर बरक क्राक खाय दङ जे अर कोनो बेजालंनानि कोनो कारण करै